गाइसमोन नायलाय बेखौ दाउ सावगासिनो दाउ गांखं गाइसमोन गोरोंखा ओंखाम बिदिजों जाया बिदिजों जाया मोजां साव जानो रोंगौ माथो नोंलाय मोजां साव माया मोनबाय दाबो मोना मोनलाय खामजोब्बाय सोंहैदो आं बारा मिथिया लाबो आं मोनसे लाबो इउटुबाव थांगोन बे इउटुबाव जानो रोंगौलै आरो मा खारलायखो लाबोलै आं बख'गोन जाग्राल' जाना नों नै खामोजोब्बाय बख'बो जाबाय नैबे गानखौ फिसा साखौ मुला मैगं बिराद मोजां ओंखारदोंमोन ओमफ्राय फाजा जानो गाननांगौ बारा लाबोनांगौब्रा सानबाय आङो दा नै राजाया गगा मोनोना जाजाया लाइफ्रा बेलेग लाइया रिमोनजोबनाय गावनिसो मावग्रोगोन बियो खामानिया जाबासो लाबो जासिनां मेडिकेलाव पास जाबासो लांगोन खामानिखौ नैबेयावनो गासिबो खालामना होजोबगोन फैगोबा फैगोन फैयाबा गैया सिगांनि फुरानाबो दङ गेजेराव लांगोरदों हनै फाय मामाय न'खौ न'आव दोनना नोंथां आइयाव मनाव दङ मादि जानो फुराना 26 होना दङ गोदान बे हांगोमारखौ जायो आरो सिगांनि फुराना दंबावखायोसोनो खामोजोब्बाय नोङो गावनि मेगना जाया बेदर दांनो दाउआव जागासिनो जालाय माबायदि जायो नों सारा सारा जाजाजोब्बायलै जाम्बा जादो लांबाय मामाया लांबाय जादो foto apa Norayina bay em mới xuống nó xin không á bisa apa Pula Bữa thầu माबायदि खोन्थादो